लाइमोनाबा मा बुंमारो दिनै फिननायखौ होगोन होनना बुंदोंमोन। माथो दाबो फनखौनो खालामला। आंनो खालामसिगोनालै। आं फिननायखौ खोनानो लुबैथारबाय। माबा बुङो दा बियो? माथो रिसिभखौनो खालामा। राहुल आंनि फिननायखौ नेबाय दं खोना। आं दा मा होननानै फिननाय हरनो? लाइमोन आब', नोङो मबाइलखौ न'आव गारबोदों, नोंनो फन फैगासिनो। फन फैदों? औ आब', राहुलनिसो फन फैदों खोनालै बिबारि। आं दा मा होनना खिन्थानो बिबारि? अके होनना खिन्थाहरबानो जाबाय आरोलै। बेनोथ' आं दा लागोन ना लाया सानबाय दं राहुलखौ। आब', जा जायो जाथोंसै, नोङो राहुलखौ अके होनहरदो। मानो होनबा आब', नोंनोथ' अनजालुखौ नांखाला। जुदि नोंनो अनजालु गुमैखौ नांमारलाबा सासे नङा सासेजोंबाबोथ' नोङो जुलि जाबावनांगोन आब'। आं दा सानबाबो सानख'नोनो हाला बिबारि। दे जेबो साननांला, नोङो राहुलखौ अके होनना बुंदो। आरो जुदि आब' नोंहा एसेबो गोसोआनो गैयाबा अब्लालाय न' होनना बुंहरदो आरोलै। बेनोथ' जादों बिबारि, आं दा ना होननोबो हाया, अके बुंनोबो हाया। दे जि जायो जाथोंसै आरो, अकेखौनो बुंहरदो होमबालाय। दा नोंहा फन फैगासिनो आब', मैगंखौ आं बासिगोन दे। थां, नोङो रायज्लायै थां। आं रायज्लायथ'ला खोनालै बिबारि, दा बेलासि खिन्थाहरनोसै। आरो बेलासिसिम? औ, नङाबा थां बिबारि, नोंनो रिसिभ खालामनानै खिन्थाहरनाय आं एसे बेस्थ' दं होननानै। फिननायखौ दा बेलासिसिम होगोन होननानै बुंबानो जाबाय। गावगायानो बुंहरनो हायो। नाङा दे, आं दा रायज्लायथ'ला। थां, नोंनो रायज्लायहैदो थां। दे बिदिबालाय। अकेखौथ' बुंनो हागौ हानाया, नाथाय एसे गिखांनायबो मोनो माथो। इयुननि खोथा सानबाथाय एसे बोरैबा मोनमारो। जुदि बिसोरनि न'नि मानसिफोरा गनायाबा, आंखौ जुदि होखारहरफिनोबा, अब्ला आंहा मा जागोन? मानसिफोराबो आंखौ मिनिगोन माथो। बेनिखायनो आंहा बारा गोसो गैया। हेलौ। लाइमोना गैया नामा? लाइमोन आब'आ एसे बेस्थ'। बेस्थ'? मा मावदों? बियो मैगं बासिगासिनो र'। ओमफ्राय मा जाखोबा? मा जाखो माने, नोङो फिननायखौ नेगासिनो न'? फिननायखौ दा बेलासिसो होसिगोननो आब'आ। बेलासि? आरो बेलासिसिम नेबावनांगोन आं? मैयानिफ्रायनो बेसेबा नेगासिनो आङो, उन्दुखौनो लांलायाखै हराव। आंलाय बुंदोंमोनानो आब'खौ रायज्लायनो, नाथाय दा रायज्लायथ'वानो, बेलासिसो रायज्लायसिगोननो। दै, आं आरो बेखौनो नेगासिनोमोन। दे जेनथेन मेगन मेसेबनाबाबो बेलासिसिम थाथारदो आरो। ओमफ्राय नोङो मायबाफोर मोनथिदोंना? माने मा फिननाय होगोन नोंनो खिन्थादोंना? ओहो, आंबो मोनथिथ'वाखै। माने आब'आ एसे गोनो गोथो जागासिनो। गोनो गोथो जागासिनो? औ, माने आब'आ गिनाय मोनदोंलै इयुननि खोथा साननानै। माखौथ' साननांगौ? आंनो बेखौ गनायना लादोंबा माखौथ' गिनांगौ बेलाय? माने नोंसानि न'खरनि मानसिफोरा गनायगोन ना गनाया होननानै गिदोंलै बेयो। न'निफोरालाय मा आरो, जुदि गनायाबा जोंहा रुम भारा थाहैगोन ना। माखौथ' एसेबां टेनसन लादों बियो? आं दङना, आंसो मेन। दे जागोन दे, दायो बेलासि मोजाङै रायज्लायबानो जाबाय नोंसोरो। औ दे, बेलासि थाब हरनो होबानो जाबाय। ओमफ्राय माबा, नेर्सोना नोंजों गावस्रामारबाय होनबा? औलै, गोबाव सम जाथारबाय। बिबो फन हराखै, आंबो हराखै, खबरखौनो लालायाखै। जेबो दाय गैयैयावनो आंखौसो बेसेबा रायदों बियो, आरो मोस्रोम बाजैखौबो। जोंफोर सानैखौलाय बेलाय मानो सेक खालामनांगौ देनाय? औ, बेनोथ', आंबो बेखौ सानबाथाय एसे बोरैबा मोनो। औलै, माथो बुंबावनो आरो। दे होनबा आं लाखिथ'नोसै, दा हरनो होगोन दे आं थाब। औ दे, आं नेबाय थागोन। आं माने खोनासंनो जोबोद गोसो जागासिनो। मोनथिगौ आङो। दे होनबा दा लाखिथ'नोसै। दे। आरो बेलासिसिम नेबावनांगोन। गोसो दङबा गोसो दङ, गोसो गैयाबा गोसो गैया होनना बुंखाना। माखौथ' एसेबां सानगासिनो बिबो। आरो जोंहानि न'खरनि मानसिफोरखौलाय मानो गिनांगौ बेलाय? जोंहानि न'खरनि मानसिफोरा गनायो गनाया बेफोरखौ बाद हो। आंथ' गनायना लादोंना। जुदि न'नि मानसिफोरा लाखिनो होआबा, जोंहा गुबुन जायगायाव थांगोन ना, रुम भारा थाहैगोन। बेफोरखौनो टेनसन लायो आरो। आंनिसो गोसो, आङो सोरखौ मोजां मोनो मोना, सोरखौ जुलि लायो जुलि लाया, बेफोर आंनिसो डिसिसन। नोंनि अनगा रावखौबो मोजां मोननो गोसो जाला आङो। जानाय लोंनाय उन्दुनाय मानि नोंखौल' गोसोखांफ्लांबाय थायो। नोंखौ सानै सानै उन्दुखौनो लाङा, ओंखाम जानोबो खुहाबा जाबाय। माने आं नोंखौ ओरैबायदि मोजां मोनग्रा जाबाय, आं दा नोंनो बोरै फोरमायनो? हेलौ, बुं। मा जाखो?
जाखो एक्सेन्जारजों रायज्लायनो थांगोन होननाया? नै थांनो नागिरदों र'। थांनो नागिरमारदोंना नोङो? दिनैनो थांमारगोन ना? औलै औ दिनैनो थांनो नागिरदों। दे थाबैनो फाथैलाइखौ बिसिदो आरो बेखौ बिसिखांबासो आंहा गोसोखौ स्रां मोनगोन। औ आंबो। ओमफ्राय सोर सोर थांनो नागिरदों? रावबो थाङा, आं हारसिं थांगोन। अ दे दानो थांनो नागिरदोंबा? औ दानो थांनो नागिरदों। दे होमबा दा लाखिथ'नोसै हा। ओंखाम जाबायना जायाखै? जाबाय, जाबाबो ओंखामानो खुहाबा माथो। मानो खुहाबा? गरमावनो? नोंसोरो दाबो फाथैलाइ बिसियाखैना बेखौनो साननानै। बिसिगोनलै मैनाथि, नों मानो एसेबां टेनसन लादों? नै दिनै रायज्लायनो थांनो नागिरदोंआनो माथो। थेवब्लाबो गिनाय मोनो आरोहाय। दा फाथैलाइखौ बिसिखांबासो स्रां मोनगोन होनदोंना आङो। दे बिसिमारगोन दे दिनै रायज्लायहैनोसै। दे अब्लालाय। आरो ओंखामफोरा मोजाङै जादै पुस्टायै। नङालाय माथो गामिनि मानसिफ्रा अनजालुनि खैनायालाय माथो हामख्लंख्लंथारलै बेफोरबायदि बुंगोन माथो। इस दे जागोन दे, मोजाङै जागोन आं। इस दे एबारनिफ्राय मोजाङै जासिगोन दे पुस्टायै। जानांगौथ' आरो माखौथ' एसेबां टेनसन लाबाय थायो। दे होमबालाय थांदो। औ दे। आगै अम्बिके, आं थांसै। थांसै आदा नोङो? औ आगै थांसै। नोंबो थांगौमोन नामा? आं थांलाया दे आदा। दे होमबालाय आं हारसिंनो थांसै। दे आदा थां। आदा मोजाङै रायज्लायदे, जेबो नांज्लायनाङा। जेबो नांज्लाया आं, माथ्र' आं सोंनोल' थांगोन फाथैलाइ बिसिलाइखौ माला बिसिगोन होननानै। थाबैनो बिसिनांगौमोन होननानै बुंगोन आरो बाखि जेबो बुङा आं। औ आदा माथो खालामबावनो आरो, गावगायखो एसेबां बार लायनो थांबाय माथो फैनानै थाङा। दा बियो जुदि फैखालायानोबा सासे नङा सासेथ' हाबा खालामखानांगोना नोङो आदा। औलै आगै अम्बिके। बुंनो थाङोबाथ' आं लाइमोनखौ दाबो लाबोनो गोसो दङ। आं मैनाथिखौ लाबोनो ओरै गोसो गैयामोनथ' आगै। थेवब्लाबो आरो मा खालामबावनो, बे लाइमोना एसेबां अख्रा, निमाहाखौनो होआसै माथो। निमाहाखौथ' होखानाय नंला बाजैया, बेनिखायनो आरो मैनाथिखौनो लाबोनांसिगोन आरो आदा नोङो। दे निमाहाखौ होलाबालाय आरो माथो आरो, नोंथ' लाबोखानांसिगोन। थांदो होमबालाय आदा। लाइमोन बाजैया नोंखौ रायबाबो नोङो जेबो बुंनाङा, नोङो सिरि सिरि थाबानो जाबाय। माथ्र' नोङो फाथैलाइ बिसिलाइखौ माला बिसिगोन होननानै सोंना फैबानो जाबाय। औ अम्बिके आगै, बेखौल' सोंना फैखागोन आं जेबो नांलायाबो खमलायाबो। दे होमबालाय। मानसिनियालाय गोरोन्थियालाय जाखायो बयनियाबो। खेबसेखिनिखौ निमाहा होनो हागौमोन लाइमोन बाजैया, दा होलाबालाय आरो माथो खालामबावनो। बै मैनाथि बाजैखौनो लाबोनांसिगोन आरो। नायबायानो, नायनो थांनानै थिक थाक खालामबायानो। बिबारिया मैगंखौ सुनानै अबाव दोनखोबा? एवनोसैमोन आङो। लाइमोन आब', अनजालु गुमै फैदों। मा? बे फाफियालाय आरो मानो फैलायखो? मा मोनथिगौ दा, थां। नोंखौ लांनो फैलायबाय खोना? आं बाहेरायाव गसंबाय दङ, रायज्लाय थां। बे फाफिया आंखौ असान्ति होनो आरो मानो फैलायखो? माने आंखौ सानसेयाव थानो होनाय नङा बियो। खोब बियो आंखौ फालथुसो मोनबाय थादोंल'। दिनै आं बेखौ बुना हरगोन। सोबाखासिनो सोबाना होगोन आं। गुमै? औ बैनाय आङो। आङो जिरायनो थाखाय सियार लायनि र'। नाङा बैनाय, आं जिरायथ'ला, आं दानो थांगोन। आब'आलाय? आब'आ मैगंसो संनो नागिरदोंमोन। मानो नांगौ आंखौ? आसलथे नोङो आंखौ थानो मानो सान्थि होमारा? आं नोंखौ बेसेबां बार बुंनांगौ आं नोंजों थांला होननानै? आं नोंखौ निमाहा होनो हाया मालाबाबो। नाथाय नोङो बे मोनसे बाथ्राखौ मानो बुजि मोना अनजालु? लाइमोन, नोङो जेबो टेनसन खालामनाङा, आं नोंखौ टेनसन होनो फैयाखै। माथ्र' आं नोंखौ मोनसे बाथ्रासो सोंनो फैदों। मा बाथ्रा? फाथैलाइखौ माला बिसिनो सानदों? थाब बिसिनायबा मोजां जागौमोन। नंगौ नामा? मोजां अब्लालाय। दासो एसे लाइनाव फैदों नोङो। माथो खालामबावनो आरो, उफाय गैया। बेफोर खोथाखौ बादहो, जेखिजाया फाथैलाइखौ थाबैनो बिसिगोन, बे सानथामनि गेजेरावनो। अके, जागोन, न' प्रब्लेम। अब्ला सानथामनि उनाव फैनोसै आं। जागोन, फैबानो जाबाय। फैगोन होननानै आरो फैयालासिनो थानाङा आरो। मानो फैयालायमोन? आं बेखौनो सोंनो फैदों। माने फाथैलाइखौ बिसिबासो आंबो सान्थि मोनसिगोन, गोसोखौ स्रां मोनसिगोन। मानो फैया जानलायमोन? आं बेखौनोथ' सोंनो फैदोंना, माला बिसिनाय जागोन होनना। थाब बिसिनो हाबाथ' मोजांसो आंनि थाखाय आरो।
नंगौ नामा सोरखौबाफोर जुलि खालामनो सानदों नामा बेयो आंनिसो खोथालायमोन दा नोंजों आंजों जेबो सोमोन्दोआनो गैलाबा माथो आरो मानोथ' बाथ्राफोरखौ फोरमायलायनो आं जेबो बुंथ'ला जागोन दे नोंनि गोसो दे अब्लालाय आं थांसै बेखौनो सोंनो फैदोंमोन आं नों आरो सानदोंमा आं नोंखौ लांनो फैदों ओहो आं नोंखौ लांनो फैयाखै आं बेखौनो सोंनो फैथारदों बास दाथ' खिन्थाबायना आङो थांदो दानिया माखौथ' आरो नायबाय थाखो अ सरि जागोन दे थांसै लाइमोना आंखौ इसेबो बोरैबा मोनमारा आंनि थाखाय बिनि गोसोआ इसेबो गलिमारा नों जुदि आंखौ दानो बुङो आं नोंजों थांनोसै होननानै दानो लांगोन आं नोंखौ नाथाय नोंनि गोसोआव आंनि थाखाय इसेबो जेबोआनो गैला आंखौ नुबाथाय नोंहा मानो इसेबो गोसोआ गलिया आंलाय माथो नोंखौ नुबानो गोसोआ बेसेबा गलिलांखायो सोरबा हिनजावखौ हाबा खालामनो नागिरदों खोना बेनिखायनो फाथिलाय बिसिनो सोंनो फैदों खालामबानो जाबायना सोरखौ हाबा खालामो खालामानो जाबाय आंहालाय मा अरजादों नोंनिया गोसोआ ओरैनोबाबो सनसलखा अनजालु आं मिथिगौ बेनिखायनो आं नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हाया खालाम जायखौ हाबा खालामो खालामबाय था नुदोंना बिबारि नोंसानि अनजालु गुमैया माबायसि सोरखौबा मोनमारबाय बियो बेनिखायनोथ' गुबुनखौ मोनबानथाय आंखौ बावगारखायो बियो बेनिखायनोथ' दिनै नै एसेबां साहस जादों बिनिया सोंनो फैनो नङाबाथ' बियो आंखौ लांनोसो फैयोमोन गुलि खालामथो मोजांसो मोनदों आंहा प्रब्लेमानो गैला जागोन मोनथिला आरो ओरैनोबा माथो नोंखौ लांनोसो फैयो दिनैलाय मा फाथिलाय बिसिनायनिसो बाथ्रा रायज्लायनो फैलायखो आरो बेखौनोथ' बुंदोंना आं बिबारि बिनि गोसोआ ओरैनोबाबो सनसलखा गुबुन हिनजाव सिख्ला नुबानोथाय आंखौ बावगारखायो बियो नुदों आंखौ लांफैबाय थाग्रा मानसियानो दिनै मा रायज्लायनो फैदों मोजां नंमारा बेनि गोसोआ गुन्दाखा मानसियानो थेवब्लाबो आब' नों थांगोन होनबाथाय लांगौमोन खोना थांगोनसो मायाबा बियो हिनजाव मोनबाय नालाय गुबुन हिनजाव आंखौ बावबायानो आरो बियो